बेदरबो मोनजाया माबो मोनजायानो ओंखायनो जोंहा गामि खाथियाव आलासियानो थांगासिनो बेदर मोनजायोनो दाउ लकेल मोनजागोननो अमा मोनजागोननो ना मोनजागोननो थांगासिनो जोंहा बुरिबायहाय जि बेदरानो जानो लुबैयो गरमथार जि गरम रायजोला गोसोम मोनफैबाय जोंहा र' आहा मोनफैबाय जोंहा नै रावबो दंना रावबो दंना रावबो दंना अबेनिफ्राय रायलायबाय रावबो दंना बेथा ना लोक्षि नो आयं सना नो आयं सना नो आयं सनासोलै आयं सना आयं सना सोर दामथारदों आयौ आयं गासिबनिबो आयं नुबाय खारलायबाय आयं सना आयं सना ayong ayo tulum na lewat मोनफैबाय जोंहा एसेबां गरमथार मोनफैबाय जोंहा आलासियानो फैनायाव थ' दिनैनि भिडिअआ माबायदि जागोन नोंथांमोना नायबाय था मा जागोन जोङो आलासिनाव मा मोनजागोन मैथा खागासिनो मैथा बिनानावा नायनोसै र' बिनानावा गाफ्रोमलायबाय जुलिखौ नै जुनार बिनानावा ना संगासिनो नै नाजों मैथा फैदो आयं सना फै फैयानो हनै हामाबा ओरै फैदो मैथाजों नै आयौ माबाया गोमब्रिया बैयाव बारियाव आं जाफेराखै मिन्थिया लाय एसे दंबावोमोन मा साइज खालामनांगौथाय बेखौबो मा साइज खालामनांगौ एवखांनांगौ माबानोसै बेखौ जायो आरो लेमनानै गोबां लेमनानै रुनांगौ ओमफ्राय रुनांगौ ओमफ्राय माबायदि मोनजायो खैजिबसो गोमब्रि फिथाइनो बियो गोमब्रि आं जाफेराखै आरोना सोर जाफेरखो खालामो आयौ देनां देरबा नाय नोङो आं बिदि होननानै दे दे फटक दे स्माइल स्माइल ayo raga ya ayong sona ayong oh bi gaji be gaji bebe ayong sona ayong bunda nikabe ayong sona fैदो आंजों fैदो सिगासिनो साहा फुदुंसिगोन नाब्ले लथबसि बिनि नामा लथबसो थाव गुदुङाव दांफ्रांगोन आं अनसुलि होनबा सिंनो रोंखायाबा दाख्लैहाय थालिगावआव आं लिमनो माबाब्रा आं
आंखौ जि अनसुलि होननानै गाबज्रिबाय आंहा थाल गैया बेलाय सिनि नुबाय होनबाथाय जाखायो सोरबा बुरैया हनै नोंखौ गाबज्रिदों होनना बेखौ मिथिल' आङो उनावसो दाना एथ' गाबज्रिबाय आं बिसिबां जायो ना मायो है होआ बे सर' जाबाय बुजागोनसो बिफाजों सथिबो मिथिगौ गथ' गैला दरलाया Cumanda. Cuma. Cumanda deh. Cuma lah. oh này ayong ma Hwnna. Cumanda. potato nó đi bài ayong này ayong này Babu. Nggak, itu nama fotografer. Ayo. Kita. Klik nih deh. Ayo cengayu. दुलाराय आफाद नै जोंहा ज' ओंखाम जानोसै गाहायावनो डाइनिं टाइनिं नाङा जोंनो जोंहा गेजेरावनो ज' खेबसेनो लानानै जायो दैयानो बोहैलाङाखै माथो बिजों बियो नै जोंहा बेरायदों नैलाय नै जोंहा बेरायदों होनलायनो आयं सना रोंखायो दा नोङो दे आयंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोन पाक्केरेप गायदानो सोर गायदे मादै सान्दुङाव जा गुफुरनाय सथिबो सुलि Bro. No. Rebe tu. Rebe. एकदम मा होनो
गरमजोंनो दिनै मोनगुलायबायलै थैथिबो जोङो अन्नाय गरम थैनो बायदि होमबा ओइ नैबाहाय माबा दंमोन दे सिब्रु ओइ बाव सिब्रु दङ सिब्रु खागौमोनलां सोरनि खाबानो मोना नामा सामगा नङा मा सिब्रु मैगं सिब्रु दं बेयावहाय दे फंबाय नै माला फंबाया न' सिबदों इस नुबाय फंबाया जोंना दे ब्रायना हरदो बेसे मोजां फंबाया जोंना नै न' सिबलायदों सयथिबायो थाव दे मोजांसो थादो दे गोसोम जाजोब्बाय दे गाबदो गाबदो थांसै दे बिनानाव हरथालागा गाज्रिथार बिसोरो थादो दे बिनानाव दे मा मोनसालाय बियो माबाया जोंना मा मोनलाय BMW आ लम्बरगिरनि आयु एसेबां गरम आयं सना थाथा आयु फिसा मोनबाय थाथा लोखि आयं सना आयं फैदो आयु मासे गरम Andre dulu nak kena ada kompok. Mati di pom salah bayu mu. Ayo masuk kurang ni sesebai. Ayo Tada Sikse janan थांसै न'आव आयौ जि गरम जादोंमोन गबोजोब्बाय दैयावनो गोलोमदैजों थांगा जोबफिनबायसो दा बेलेगाव जाहैनाय आरो एसे खबर लाबोनांसिगोन सोरनाव आलासि मोनजायो गथ'जों आखायाव नोंनि आखाइ हमनानै हान्थिलांगोन गथ'जों